2025 मायथाइनि जोंनि कार्बि आंलं जिल्ला ब्रह्म धोरोम प्रसासन माबानि बोसोरसालिया जथुमा दिनै जोंहा जोबथा सान आरो बे जोबथा सानाव जोंहा दिनै गहपुरनिफ्राय सेन्ट्रेलनि बा मिरु आफादनि आलासि लाबोनाय जादों। दिनै जोंहा नैबे दा मा होनो धोरोम सानथौ बिजिरगासिनो दं आरो दा बे धोरोम सानथौ बिजिरबानो जोंनि बोसोरसालिया नैबे 2025 मायथाइनि बोसोरसालिया जोबथा सान जागोन। बेनिखायनो आं दिनै बे जोंनि बे कार्बि आंलं जिल्लानि गासैबो हादाबनिफ्राय बा गासैबो जायगानिफ्राय फैनाय रायजो राजाफोरखौ आं दिनै बयखौबो गाहाम हामलायथिखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बावहरनाय जाबाय। कार्बि आंलं जिल्ला बोसोरसालिया जथुमायाव जोंनि कार्बि आंलं डिस्ट्रिक्टनिफ्राय सासे एमपिआ फैनानै जोंनि जयग'सालिखौ बेखेवनानै थांनाय सेथि सानखालिनो आरो बिथाङा फैनानै जोंनि गाहाम हामलायथिखौ कार्बि आंलंनि बर' रायजो एबा ब्रह्म धोरोमनि सुबुंफोरखौ गाहाम हामलायथिनानै जोंनिफ्राय आंलायलांबाय आरो दा नैबे जोंहा नैथि सानाव जोंनिनो थाखानाय कार्बि आंलं जिल्लानिनो PM बिथाङाबो जोंनि हाबाफारियाव हेफाजाब होनानै जोंखौनो गोबां हाबाफारियाव बिलिमन खाख्लारि बिथाङा जोंखौ खामानियाव हेफाजाब होनानै जोंनि हाबाफारिखौ जाफुंसार खालामलांबाय। बिथाङाबो जोंनि ब्रह्म धोरोमनि बागै मोजां बाथ्राखौ बुंनानै जोंनि ब्रह्म भक्त आइ बाबामोनखौ मोजाङै बुजायलांदों।